निसिम जासिहरबाय पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोनथियारि सोलायनाय मावथांखि बायदियै थांनाय 27 आगस्तनिफ्राय जागायनानै दिनै 2 सेप्तेम्बराव गामियारि जेनेखि थामथि खेब गामियारि जोलुर बादायलायनाय बड'लेण्ड मुंख्लंफोरनि मुङै बे दिनै जोबथा एबा फाइनाल खेला जाफैबाय। बे फाइनाल खेलायाव सानजा सिजुगुरि, सेसापारा आरो सिलिगुरि जयै लोगो नांनानै मोनसे हानजा आरो आमलायगुरि गामिनि मोनसे हानजा बिथांमोननि गेजेराव फाइनाल खेलाया जादोंमोन। दा बे फाइनाल खेलायाव सानजा सिजुगुरि, सिलिगुरि आरो सेसापारा बे दरथाम गामिजों लोगो नांनाया गेमाव बिथांमोनहा गल जोसनलायनो हायाखैब्लाबो ट्राइब्रेकारनि गेजेरजों बिथांमोनहा दिनै देरहासार जानो हाबाय आरो आमलायगुरि गामिया जेनगिरि हिसाबै दिनै बान्थाखौ आजावनो हाबाय। आसा खालामो नैबे गामियारि जोलुर बादायलायनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जाहाथे मोजां जोलुर खेला गेलेनो मोजां गेलेगिरिफोर जाहाथे जोङो दिरुननो हायो नामा बे नोजोर आरो थांखिनि गेजेरजों बे गामियारि जोलुर बादायलायनायखौ जों होनाय जादों। आरो फैबाय थानाय समाव पाटगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मुंख्लंफोरखौ अरायबो बर' माहारिनि गेजेराव फोथांनानै लाखिनो थाखाय जोङो बे गामियारि जोलुर बादायलायनाय मुंख्लंफोरनि मुङै होनायखौ जोङो बोसोरफ्रोमबो होलांनो थाखाय थांखि लानाय जादों। आरो बे खेला होनायाव जोंनि ओनसोलनि मानगोनां रायजो राजा, गामि ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि माखासे नांजाब आफादनि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों जों बे 27 जेनोखि आगस्तनिफ्राय जागायनानै दिनै 12 सेप्तेम्बरसिम जों मोजाङै मोजां खुंफुंनो हाबाय। बेयाव जोङो दख'रा आफादा खेलाखौ जाहाथे जों मोजाङै मोजां सामलायनो हायो बेखौ नोजोर होनानै मोनसे जोङो खेला सामलाय आफाद बिदि दानाय होनाय जादोंमोन। आरो बिथांमोननि जेनोखि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों जोंनि जेनोखि बे गामियारि जोलुर बादायलायनाय बे मोजाङै मोजां जोबलांबाय। जोंनि फाइनाल जेनोखि खेला बे फाइनाल खेलायाव जों हांख्रायना लाबोदों जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि सार दिपेन बर' सारा। बिथाङानो निस्सय गावनो बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि आरो नोजोरनि फारसे जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरनि फारसे बिथाङा मोजाङै बुफ्रुसारनानै गालांबाय। आरो निस्सय सारनि जेनोखि बिबुंथिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव नैबे जेनोखि फुटबलनि जेनोखि इनभाइरनमेन्ट बेखौ हयथ' फैगौ समफ्राव साबसिन जेनोखि खालामनो थाखाय जोंनि ओनसोलनि जाखांफुनाय जेनोखि लाइमोनफ्रा हयथ' नाजागोन बेखौ आङो फोथायनो हायो। मोनबेसे हानजाया बाहागो लादों? रायजो राजाफोरनि मददखौ माबायदि मोनदों? ओरैनो जोंनि दख'रायाव गासै दख'रानि सिङाव बेन्दोङाव गासै मोन 52था गामि दङमोन। नाथाय मोन 52था गामि दङब्लाबो मोनफ्रोमबो गामिया नांगौ जखानि जेनोखि गेलेगिरिफोर गैयैनि थाखाय बिदिनो दरनै आरो दरथामजों लोगो नांनानै जोंनि नैबे थामथि खेब जेनोखि गामियारि जोलुर बादायलायनाय मुंख्लंफोरनि मुङै बेयाव गासै 29था जेनोखि टिम हानजा जानाय जादोंमोन। आरो बेखायनो जोङो 27 जेनोखि आगस्तआव जागायदोंब्लाबो जोङो गोलाव नैबे 15 सानसिमसो जोङो खेलाखौ लाबोनो गोनां जादों। जायनि थाखाय दिनै 12 सेप्तेम्बरावसो जों फाइनाल खेलाखौ जों होफैनो हादों। आरो बे खेला सालायनायाव निस्सय जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोंनो मदद आरो हेफाजाब होनायनि थाखायसो जोङो मोजाङै मोजां जों जाफुंसार जानो हादों। बे हान्जानो जों ट्रफि गंसे हरनायजों लोगोसे नोगोद जों 15,000 बिदि हरनाय जायो। आरो जाय हान्जाया जेनो एबा रानार्स आप जायो बेनो ट्रफिजों लोगोसे जों नोगोद 10,000 बिदि बान्था हरनाय जादों। आरो जाय साबसिन गेलेगिरि हिसाबै सायख'जादों बेनो जोङो गंसे कापजों लोगोसे नोगोद 1,000 बान्था हरनाय जायो। आरो जाय थांनाय जागायजेननायनिफ्राय लानानै जोबजासिम खेला गेलेनायनि गेजेरजों जाय बांसिन गल जोसननो हायो एबा हाइ स्करार हिसाबै जों सायख'नाय जायो। आरो बे जाय सायख'जायो बेनो गंसे कापजों लोगोसे नोगोद 1,000 बिथांनोबो जों बे बान्थाखौ हरनाय जायो। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा
9954687336 आव थोंजों मुं थिसननो हागोन।